ada malik pindah batik sebentar lagi gate barlang lensi Hello guys, welcome back again. Ani मोनसे गोदान भिडियो गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै मोनसे जोङो जोबोद मोजां प्लेस आरोना अरुणाचलाव खाथियावनो जायो। जोंना अरुणाचल खाथिखा नालाय अरुणाचलाव थांनो नागिरदों जोबोद मोजां आरोना नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आरो बे जायगाखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों। ओमफ्राय जोंना गपियानो फैदो इथिं गपि ब्र फैदों ओमफ्राय इथिं आरो सानै लोगो दंबावो जों थांनो ओंखारबाय आरो दा थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो दानाबा सफैबाय आरोना लामायाव जों गपिया फैबाय ओमफ्राय नैबेबो थांगोन जोंना देनजारलि मानसिया ओमफ्राय नै आंना रंजालिया बेहाय ओमफ्राय बिसोरना बाइकआनो मोननैबो ग्लेमार आरोना मोननैबो ग्लेमार ओमफ्राय आंनि बाइकखौ दा बेखौ सालायनोसै आरोना 50 थाखा थाव सोना नांगोन आरो आंनाव थाव गैया नालाय 30 थाखानि मोनहैबाबोथ' 30 थाखानि थाव मोना ना 50 थाखानि सोनांगोन थारमाने थांबाय थानोसै जों साब्रै जागोन आरोना ओमफ्य खाथिसो बारा गोजान नङा थ' ओइ मेकलं नों मानो लांथं मेकलं A few moments later. अरुणाचल जासिगोन आरो नै इनिफ्राय अरुणाचल इथिं जासिगोन आरो बारा गोजान गैला बेनिफ्रायनो अरुणाचल गोजा बेफोर गासैबो अरुणाचल गोजा बेखौ पाम बस्ति होनो आरो बे टावार बोदों गोजौनो पाम बस्ति ओमफ्राय इथिं अरुणाचल स्कुल नै बेनो आरो अरुणाचल स्कुला एसे हाग्रा सिं सिं जायो आरोना जेनेबा अरुणाचल स्कुलबाथ' आरो अरुणाचल होननाय लोगो लोगो एसे हाग्रायानो जाखायो नालाय बेनो आरो अरुणाचल स्कुल माने खाथिनिबाबो माने दिनै माने ब्लग लाफेराखैमोन आरो ब्लग भिडिअ लाफेराखैमोन फैनायाथ' गोबां फैबाय थायो जों बेरायनो फैबाय थायो होमबाबो ब्लग लाफेराखैमोन ओमफ्राय दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट टाइम खोन्थानो होनना सानदों आरो माबोरै जायगाखौ नोंथांमोना नायना लानानै उनाव कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय मालाबा फैयोबाथाय आंनाव खबर हरबानो जाबाय आं लानानै थांगोन नोंसोरखौ बेरायनो अरुणाचलनि मानसिफ्रा जोंनि आसामाव ओरैनो हाबनो हायो जोंनि आसामनि मानसि नाथाय अरुणाचलाव ओरैनो हाबनो हाया आरो मा रुल थायो ओइ बेखौ नुदोंना लोगोफोर जों बेहायनो थांनो आरोना ओइ नै बेखौ नुहरदोंना बे हाजोआव जों दा थांनो ओंखारदों आरो दानबा मेन बस्तियाव हाबबाय आरोना बेनो मेन बस्तिया जों थांगासिनो जों दा ओमफ्राय बारा गोजान गैला मोनसिगोन बेथिं आगोल जेनेबा बेफोर बस्तिफोरा बेफोर न' गैयामोन आरो सब हाग्रासो गोजामोन ओमफ्राय बारा गोबाव जायाखै खोब जादोंबाथाय 5 बोसोरसो जाबाय आरोना बेफोर न'फोरा गैयामोन दासो गोदान गोदान बानायगासिनो ओमफ्राय दासो गोदान बस्ति लुदों आरोना बेखौ फाइनेलि नै सफैबाय लोगोफोर न'आ बेनो आरोना आरामथार बे भिउ पइन्ट आरोना भिउ ससेट लोगोफोर माने फैनायाथ' फैबाय ओमफ्राय मोनफैबायबो ओमफ्राय माने गेटआनो ताला बन्द' खालामनाय आरोना नै गेटआनो ताला बन्द' खालामनाय माने ओमफ्राय दा माथिं थांनो जोङो बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव खिन्थिनायसै गोमायैनो थांनो लुगैदोंमोन दा ओमफ्राय मा जानो गैला दिनै खिन्थिगोन सानदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय मा जानो दा गेटआनो बन्द'सो फाराम जायगा बेथ' गाखोनो मोनखानाय नंला न'आव गाखोगोन सानदोंमोन मोजां भिउ खिन्थिगोन सानदोंमोन ओमफ्राय दा जानाय नंला आरोना ताला बन्द' जाबाय जेब्ला ओमफ्राय मानसि गैयाना मानसि थाबाथाय लिंहरनो हागौमोन नै एथ' आरो ओमफ्राय नै न'आव गाखोनो हायाबाबो हाजोआव गाखोनोसै लुगैदोंमोन हाबनो लुगैयाखैमोन एकदमबारे बुंनो नाङा गबे हाबनो लुगैदोंमोन मा बुंनो आरो दा मा खालामबाव दा ताला मारिबाय जेब्ला ओमफ्राय मानसियाथ' गैखाया माने गाबज्रिदों आन्टि होननानै गैया ओमफ्राय दा दसे बेलेगथिं बेरायना फैनोसै दसे बेरायना फैनानै आक' फैफिनगोन हाबनानै थांगोन आरोना हाजोथिं बेरायना फैनानै आक' हाबफिनगोन नङा ओमफ्राय उनाव मानसि गैयाबाथाय आरो उनाव मानसि फैयाबाथाय नै गेटखौ बारनानै हाबलांगोन आरोना ओमफ्राय माबा मोनसे होनजानोसो गियो आरोना जेनेबा आसामनि मानसिफोरा बिदि फैनानै फाल्थु खालामो गेट बारनानै बारलाङो आरो इथिं गेटफोरखौ इथिंखौ अफ खालामना दोनबाथाय आरो जों आसामनि मानसिफोरा मालाबाबो हाबफिननो हानाय नङा बेफोरबायदि माने ओंखायनो एसे साननो गोनां नालाय जानला मानला हाबजाया माने बेलेग जायगाफोराव ओंखायनो दा एसे बेरायना फैनायनि उनाव दसे थानानै हाबफिनसै आरो 2000 years later. रायबा रायथिंसै जि जायो जाथों उननिया नोंसोरथ' दिन्थिनांखासिगोन नालाय जोङो गेट बारबोनाबाबो हाबबोबाय आरोना रायजा थिगोन ओमफ्राय उनाव मानसि फैबाथाय मोजां रायज्लायनोसै ओमफ्राय दा फैबाय नालाय जे हाबनोसै आरोना नै दानोबा नै हाबनोसै आरोना लोगोफोर हाबनोसै जोङो
थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबोरै नुयो जायगाफोरखौ खटखटि मोनबाय नै मोनफैबाय चिल ब्र हाबफैना माबोरै मोनखो बेगा दा मोनबाय बे गेट बारबोलायनानै उपाय गैया माने इनि थाखायसो फैदों आरोना नङाबा आं गेटखौ बारामोन माने इ लिंबाय थाबायना इ नुफेराखै नालाय आंथ' फैनो गोसोबानो हायो खाथिबो नालाय ओमफ्राय इना एसे गोजान जायो बेनिखायनो आरो इ लिंबाय थानायखायसो फैदों आरो आं ओमफ्राय नायना लादो नै लोगोफोर सानिफ्राय माबोरै नुयो लोगोफोर सायाव गाखोनानै ओरैबायदि कुल फ्रेश थान्दा हावा मोनो आरोना जोबोद गोसोखौ थान्दा मोनो आरो ओमफ्राय आरो जुदि बार नाङा मालाबा ओमफ्राय सिन्था गैया जेबो नै फेनफोरा दोंजोबखायो आरोना नै फेन गासैबो दोंजोबखायो ओमफ्राय आरो जायगायानो ओरैबायदि समायनाखा गासैबो जायगाफोरखौ नुहुरजोबखायो माने जिमान जेनेबा खाथि खालायाव जिमान गामि दोङो न' दों गासैखौबो नुजोबखायो आरोना नोंथांमोनाथ' सानदों खोमा दा जिरायना लानोसै आङो न'आथ' इमान साफा जायगायाबो साफा होननानै नाथाय मा गामि होननानै बे डेका पाम आरोना ओमफ्राय पाम बस्ति होनना बुङो आंथ' खोन्थाखांबाय बे पाम बस्ति ओमफ्राय बे जायगायानो जाहैबाय टुरिस्ट प्लेस आरोना बे गोजान गोजाननिफ्राय मानसि फैगोन नायनो उनाव बनायबावगोन ओमफ्राय बिथिं हाजो दोङो बे हाजोथिं उनाव मन्दिर बनायगोन आरोना ओमफ्राय सुइमिं पुलबो बनायगोन आरो इयाव सुइमिं पुल बनायगोन नुदोंना नै बे सुइमिं पुल गिदिर बानायगोन आरोना लोगोफोर फैनायाव माने आन्टिनाव सोंदोंमोन आरोना मा बानायगोन इयो मा बानाया होननानै ओमफ्राय खोन्थादों मोजाङै खोन्थादोंमोन ओमफ्राय ब्लग लानाय जायाखै आरोना दिनै ब्लगाव सोंनो सानदोंमोन आन्टिखौ ओमफ्राय दिनै गैया नालाय आन्टिया ओमफ्राय बे जायगायावनो आङो आंनि रेप सं मोनसेबो बानायदोंमोन खेबसे नोंथांमोना नायाखैबाथाय डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना नायनानै लायोबानो जाबाय आरोना बा बारि गेट बारना फैबाबो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना बिथिंबा बिदि जोङो नै गेटखौनो बारनानै फैदो जोङो फुलदि गेटआ नै बे गेटखौनो बारनानै फैदो आरोना लोगोफोर नै सानैया जिरायना दं सानैया सासेयाव थांगोथाय सासेल'सो नुदों माथो लोगोफोर नों जिउआव मोनसे थांखि ला नोङो जिउआव मोनसे थांखि ला आरो बे नोंनि थांखिखौ नोङो जाफुंहोनो हाजासे नाजा नोंथांमोना हानायखिनिखौ देखायबाय नोंथांमोना नायनाय मोजां मोनदों खोमा जायगाखौ ओमफ्राय दा ओंखारलांगासिनो आरोना नै खटखटिनिफ्राय ओंखारलांगासिनो खेंख्रा खेंख्रिसो आरोना न'आनो दुद्रुद्रुनो खेंख्रा खेंख्रिसो ओमफ्राय दा ओंखारलांगासिनो ओमफ्राय दा ओंखारबाय नै सासेया मोनफैबायानो दं माने दिनै अनाराथ' गैया नालाय आंटी आप मेरा वीडियो देख रहे हैं तो सॉरी माफ़ करना आपका बिना परमिशन आ गया मतलब ना अब माफ़ कर देना सॉरी मतलब एक्साइटेड हो रहा था वीडियो बनाने के लिए इसलिए आ गया मतलब इसलिए आप वीडियो देख रहे हैं तो माफ़ कर देना मुझे आपका बिना परमिशन में आ गया तो इसलिए हाखाबाय नायखाबाय दिन्थिनो नाङो दिन्थिबाय दा ओंखारलांसै दा मालिकआ फैनो बाद जालायगोन गेट बारलांलायनोसै दा गेट बारलांलायनोसै बारबाय दा बेनि भिउखौथ' देखायबाय भि पइन्टखौ देखायबाय ओमफ्राय मा बेखौबोथ' खोन्थाखांबाय नालाय ओमफ्राय दा आरो थांलायनोसै सानि नुनाय हाजोआव थांलायनानै भिडिअखौ आखौ बानायलायनोसै खिन्थिलायनोसै आरो नोंसोरनि सिगाङाव ओमफ्राय नै बाइकआथ' जोंना एदोंखाय नालाय लोगोफोर बे दोङो ओमफ्राय दिन्थिनोसै सरि गाइस सरि निमाहा बिनाय जाबाय आरोना मानो होनोबाथाय जा हाजोआव गाखोनाय जादिया आरोना बे हाजोआव खामानि मावगासिनो वार्कारफ्रा ओमफ्राय हाबनो हायाखै आरोना ओमफ्राय माबा मोनसे जागोन खोमा होननानै हाजोआव हाबनो हायाखै लामा बानायगासिनो नालाय बेनिखायनो हाजोआव थांनाय जादिया आरोना ओमफ्राय दा बेलेग मोनसे हाजो दंबावो बे थांनाय जागोन खोमा ओमफ्राय जायाबाथाय भिडिअ